बिथांमोननि थाखायनोथ' बिसोरो दिनै एनआइए केस नांना थानो गोनां जादों रनजित बसुमतारीनि मोननि थाखायनोथ' दावराव देख्रेबा हु वाज दैट दावराव देख्रेब जेब्ला एनडिबिआ 35 बोसोर अस्त्र हमनानै दावहा नांदोंमोन बर'नि थामोनथायनि थाखाय जेब्ला एबसुआ 36 बोसोर आन्दोलन खालामदोंमोन डेम'क्रेटिक भाबै बे समाव दावराव देख्रेबा सोरमोन बहा दंमोन बिथाङा गावनि फिसाखौ एबसुजों हरदोंना हराखैमोन जोङो गावनि फिसा गावनि साख्रिखौ नागारनानै हारिनि थाखाय अस्त्र हमैदोंमोन बे समाव बिनि जातिया अस्त्र हमदोंमोन नामा মই যেতিয়া প্ৰতিশ্ৰুতি দিছিলো যে 1 লাখ চৰকাৰী চাকৰি আমি দিম মোক দলৰ ভিতৰতো বহুতে কৈছিলে যে এনেকুৱা প্ৰতিশ্ৰুতি কিয় দিব লাগে পিছত গৈ দলটো বিপদত পৰিব মই যেতিয়া প্ৰতিশ্ৰুতি দিছিলো যে 1 লাখ চৰকাৰী চাকৰি আমি দিম মোক দলৰ ভিতৰতো বহুতে কৈছিলে যে এনেকুৱা প্ৰতিশ্ৰুতি কিয় দিব লাগে পিছত গৈ দলটো বিপদত পৰিব কিন্তু মোৰ মনত বিশ্বাস আছিল যে আমি দিব পাৰিম 1 লাখৰ কম 4000 কম 96000 ল'ৰা ছোৱালীয়ে চৰকাৰী চাকৰি পালে মোক এছেম্বলি থুদে 1 লাখ কেতিয়া হ'ব মই আৰু 4000 চাকৰিটো 2 মাহ 3 মাহত হৈ যাব কিন্তু 1 লাখটো আমি শেষ কৰিব খোজা নাই 1 লাখৰ ওচৰ চপাৰ লগে লগে আৰু 35000 চাকৰি আজি আমি তাৰ বিজ্ঞাপন মুকলি কৰি দিছো আমাৰ যুৱক যুৱতীসকলৰ আশা যাতে ভংগ নহয় তেওঁলোকে যাতে আশাৰ পোহৰ সদায় দেখি থাকিব পাৰে ছোৱালীবিলাকে খুদি আছে দাদা পুলিচৰ এডমিট কাৰ্ড কেতিয়া আহিব মই কৈছো জুলাই মাহত আহিব চিন্তা কৰিব নালাগে তাৰমানে মানুহৰ মনত এটা অভূতপূৰ্ব পৰিৱেশৰ সৃষ্টি হ'ল মানুহৰ মনত আশাৰ সঞ্চাৰ হ'ল मुंख्लं नखरनिफ्राय जोङो मोनसे फरायसालि होगोन बै साख्रि लाग्रा नखरनि मुंख्लं नखरनि फरायनायनि नर्म्सखौ नायनानै ग्रेजुवेट मुंख्लं नखरनि ग्रेजुवेट सोरबा दङब्ला ग्रेजुवेट स्केलनि मोनगोन गावबा गाव नर्म्सखौ नायनानै बेखौ जोङो होगोन उइदाउट इन्टारभिउ बेनि थाखाय इन्टारभिउ होनो नाङा दिनै इउपिपिएल हान्जानि सासे सोद्रोमा जानानै आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो प्रतिश्रुति होबाय जायफ्रा मुंख्लं नखर दङ बेनि थाखाय टेनसन जानो नाङा बिथांमोननो जों साख्रि होखागोन मैयानि दिनाव जे मुख्लंफोरनो बाला अनसुंथाइ होबाय नाथाय बेवहाय बाक्सा हिसाबै सानैल' नाथाय बाक्सा हिसाबै मानो सानैल' जाखो बे बाथ्राखौ जोङो आगोलनिफ्रायनो बारंबार बुंबोबाय थादोंमोन नाथाय बे बुंसियावबो जोंनि बाक्सा जिल्लायावनो माने गोदोर गोदोर दैदेनगिरिफोरा दोङो चिफ दोङो इएम दोङो बिथांमोना दिनै बाक्सा जिल्लानि जे मुख्लं बिथांमोनखौ मान होनायखौ जों नुनो मोनाखै बेखायनो जों खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय एमपि इलेक्शनाव जुदि जोंनि बाक्सा जिल्लानि मुख्लं नखरनो जुदि बाला अनसुंथाइ होआब्ला भट बर्जन खालामनाय जागोन होननानै जों फोरमायदों आरो फैगोन समाव जुदि बाला अनसुंथाइखौ थाब मोनाब्ला जोङो क'क्राझार सेक्रेटारि अफिसाव धरना हैगोन होननानै दिनैनि दिनाव जोङो मोनसे बिथांखि लानाय जाबाय होननानै जों फोसावदों बाक्सा जिल्ला हिसाबै खनसे भेरिफिकेसन जादोंमोन 472 खनसेयाव भेरिफिकेसन जाबाय 468 खनसे जाबाय 70 नाथाय एसेबां भेरिफिकेसन जाजासेयावबो दिनै बाक्सा जिल्लायाव मानो मुख्लंफोरा रां 5 लाख रांखौ मानो मोननायनि लामायाव फैयाखै बेखायनो जों बुंनांगोन जोंनि बाक्सा जिल्लानि गासै दैदेनगिरिफोरा जोंनि मुख्लंफोरनि सायाव एसेबो नोजोर होआखै होननानै जोङो बुंनांगोन ब्रैजि होदों फार्स्ट टाइम होनो ब्रैजिनि बिनिफ्राय एनडिबिनि 15 मोन बेनि नेक्स्टआव 250 होदों बिनि बिथोराव 100आ एनडिबिनिमोन आरो दिनै 200 गासिबो एनडिबिनि नंजोबा आबसुनिबो माखासे दं बर'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फोर्स होननाय मोनसे 1500 मोनसे फोर्सनि मुं दोननानै जोङो अलरेडि प्रप'जालखौ हरदों आरो जोङो पजिटिभलि लादों बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा जोंनो सापर्ट होगोन मानोना देग्लाय बा बे 5 बोसोरनि गेजेराव जोंनि आसाम सरकारा मानव गेदेर हिमन्त शर्मानि दैदेननायाव हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायावहाय 35,000 माने बेटेलियन आसाम पुलिस बेटेलियन बानायनानै जोंनि आसामाव माने इयुथफोरनि मा होनो निबनुवा समस्याखौ समाधान खालामनो नागिरदों गतिके 35,000 बेटेलियन दानायावहाय स्पेशली बर' हालामाव बिटिआरआवहाय बर'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फोर्स हरनाया गेदेर खोन्था नङा जायनि जाहोनाव जोङो 100% आसा जों नेनानै दङ आरो बेखौ जों गाबोन सबनियानि रिजाल्टखौ मोनगोन होननानै मिजिं खालामदों जोंना मानव गेदेर बिथां बर'लेण्डनि चिफ प्रमद बर'आ सारा बिथोन होनाय बायदि जोंनि बिटिआरनि गिबि माने कनसालटेन्ट हिसाबै फैनाय
मुकुल गगৈ बिथांनि दैदेननायाव आंबो दंफायो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि CSD DFO दङ नैबे कसुगाव रेन्जनि जों जयैनो रायमना नेसनेल पार्कखौ माबोरै जोङो जौगाहोनांगौ बेनि सोमोन्दै स्टाडि खालामनो थाखाय बेवहाय दंफैयो आरो जोङो स्टाडिखौ जागायदों नैबे श्रीरामपुरनिफ्राय श्रीरामपुरखौ एक्सुवेलि जोङो माबोरै स्प्रिं बोर्ड खालामनानै जोंनि रांखान्थियारि जौगाथायखौ रायमना हालामाव लांनो हागोन जोंनि बै चक्रशिलायाव लांनो हागोन मानासाव लांनो हागोन बरनदियाव लांनो हागोन बेनि थाखाय जों स्टाडि खालामग्रोदों दा बे जोबनायनि उनाव जोङो रायमनायाव थांगोन रायमना नेसनेल पार्कखौ जोङो नायथिंहैगोन रायमना नेसनेल पार्कखौ नायथिंहैनायनि गुबै थांखियानो जादों डेभेलपमेन्टखौ जों माबायदि लाबोगोन दा जोंनि गेजेराव गोबां सोंथि सफैदों सोरबा होनदों रायमना सोरबाया होनदों कसुगाव आं बिसेस भाबे रायजोफोरखौ बेखौसो खावलायनो नागिरदों जायगाखौ लानानै जोङो गावजों गाव उदै नारलायिया गाहाम मानोना जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा अलरेडि बिथोन हरखाबाय मेइन रडनिफ्राय राजा लामानिफ्राय कसुगावजों थांनाय लामा मोनसे आरो रायमनाजों थांनाय लामा मोनसे बे मोननै लामाखौ बेसेसिम जों सौहायो माने जोंनि रायमना नेसनेल पार्कआ गाज्रि गोहोम गोग्लैयिसिम नोजोर बोनानै बेसेसिम जों हायो माने मोनथाम लेन गोनां लामा जों बानायनो नागिरदों ब्लेक टपिं आरो बेखौ खोब गोख्रैनो जोङो जागायगोन बेनिफ्राय रायमना ओनसोल आरो कसुगाव ओनसोलाव बहा मा अफिस गायसननाय जागोन बेखौ दिनैनि कनसालटेन्टनि दैदेननायजों जोङो बेखौ जोङो स्टाडि खालामगोन बा सार्भे खालामनाय जागोन जुदि हारिनि अनफावरि मोनबा सानसे समाव बियो NDBआव थांनानै बर' हारिनि बाथ्रा गोबां बुंदोंमोन बेफोरनि स्टेटमेन्टफोरा जोंनाव दं आंनियाव दं आं बेखौ पेपार काटिं खालामना दासिमबो दोनदों आरो दोनबायबो थागोन आंनि फिसा फिसौनि उनावबो फिसौ जेनेरेसन टु जेनेरेसन मोनलांनांगौ रनजित बसुमतारिया सोरमोन बुजिलांथों आंनि न'खरनि फेमिलिया ओंखायनो आं दोनबाय थादों खोन्थाबायबो थागोन आं गथ'फोरनो थ' बेवहाय बेखौ साननो गोनां रनजित बसुमतारिया हारि सिबिनो होननानै थांदोंमोन सानसे समाव NDBआव दिनै बियो मा हारि सिबिनो थांनाया नंखायसो एकदम मिसा खोथा बिनि हारिनि बाथ्रा बुंफ्लानाया गासैबो नंखाय बाथ्राल' बुङो थगायनोल' गोरों आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंगोन